हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सो जिके क्रिएटिविटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान नटिस लानानै फैदों बे नटिसआनो जाहैबाय नैबेयाव लिरखानाय दङ नटिस postponement of written examination of grade 4 post under मा होनदों health and family welfare and medical education and research department गभर्नमेन्ट अफ आसाम माने हेल्थ डिपार्टमेन्टनि जानाखि एग्जाम जानो गोनांमोन एबा इन्टारभिउ जानो गोनांमोन ग्रेड 4 नि 19 तारिखआव बे ग्रेड 4 नि इन्टारभिउआ दिनैहाय पस्टपन जामारबाय नोंगौ लोगोफोर पस्टपन जामारबाय गोबाङानो आसा खालामनानै थादोंमोन बे एग्जामा पस्टपन जानांगौ होननानै थिग बेबायदिनो बे दिनैनि एग्जामा पस्टपन जामारबाय जानाखि 19 तारिख जानो गोनां एग्जाममोन बे एग्जामा नैबेयाव होखानाय दङ 19 तारिखआव जानो गोनांमोन बे एग्जामा पस्टपन जानानै 3 जुलाइआव थांबाय एबा 3 जुलाइआव जासिगोन गतिके नोंथांमोनहा फरायनो आरो चान्स मोनबावबाय बांसिन प्रिपारेसन खालामनो चान्स मोनबावबाय सम मोनबावबाय बेनिखायनो नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय जाहाथे मोजाङै फरायथारो एबा मोजाङै फरायनानै नैबे साख्रिखौ बयबो एपइन्टमेन्ट मोननो हायो बेखौनो आंनिफ्राय गोसो गोथारै आसा खालामनाय थाबाय एबा हास्थायनाय थाबाय बियो गुबैयै जोङो बेफोरखौ फरायजोबनांगौ होननानै आं सानाखै एबा नायबाय थानांगौ होननानै सानाखै बेयाव गासिबो मोनब्रै डिपार्टमेन्ट दङमोन बे मोनब्रै डिपार्टमेन्टनि गासिबो निश्चय बेयाव साइन होजोबनाय एबा बेबायदि एप्रुभ खालामजोबनाय माने डाइरेक्टर अफ आयुषनि डाइरेक्टर अफ आयुषआ साइन खालामदों बेयाव डाइरेक्टर अफ मेडिकल एजुकेसनाबो साइन खालामदों बेनिफ्राय डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिसाबो बेयाव साइन खालामदों आरो डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस एन्ड फेमिलि वेलफेयार बेबो साइन खालामदों गतिके बे मोनब्रै डिपार्टमेन्टनिफ्राय जानाखि कम्बाइन एग्जाम जानो गोनांमोन ग्रेड 4 नि बे ग्रेड 4 नि एग्जामा पास जानानै दिनैहाय 3 जुलाइआव जाफैनायसिगोन बेयाव रोखा रोखा लिरनाय दंखायो नैबे होनदों दा रिटेन एग्जामिनेशन will now be held on 3/7/2022 एबा 3 जुलाइआव बियो जासिगोन खयथानिफ्राय 11 AM निफ्राय 12:30 गेजेराव बे एग्जामा जासिगोन गतिके नोंथांमोनहा आरोबाव फरायबावदो स' गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय आरो नोंथांमोनहा बेबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थानो लुबैदोंब्ला एबा आपडेट मोनबाय थानो लुबैदोंब्ला एबा माखासे बेबायदिनो गभर्नमेन्ट साख्रिफोरजों रिलेटेड इनफरमेशन मोनबाय थानो लुबैदोंबा जाहाथे आंनि नैबे सोरजि दा क्रिएटिविटी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय स' गोजोन्थों।